गेलेमु बिथिङाव बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। बिटिआर हालामाव गिबि खेबनि थाखाय बे समाव खुंनो लाहार फाहार जादों एशियान ख'ख' चेम्पियनशिप। बिटिआरनि तामुलपुर जिल्लायाव फैगौ 20 निफ्राय 23 मार्चसिम हौवा हिन्जावफोरनि ब्रैथि एशियान ख'ख' चेम्पियनशिपखौ खुंगोन। तामुलपुर जिल्लायाव खुंफुंनो लानाय ब्रैथि एशियान ख'ख' चेम्पियनशिपआव भारतजों लोगोसे इरान, इराक, भुटान, इन्डोनेशिया, मालयेशिया, सिंगापुर, पाकिस्तान, बांग्लादेश, खोला करिया, आजारबाइजान आरो श्रीलंकानिफ्राय खमैबो सा 400 गेलेगिरिफ्रा बाहागो लागोन। बिटिआर हालामाव खुंगोन बे गिदिर चेम्पियनशिपनि थाखाय भारतनि हान्जायाव गोख्रों गेलेगिरिफोरखौबो फैगौ बावैसो समनि गेजेरावनो सायख'गोन होनना मिथिनो मोन्दों। मख'नाया गोनांदि बिटिआरनि तामुलपुराव गिबि खुंनो लानाय ब्रैथि एशियान ख'ख' चेम्पियनशिपखौ बेखेवनाय हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे लेफ्टिनेन्ट जेनेरेल राणा प्रताप कलितायाबो बाहागो लागोन। फारसेथिं तामुलपुर जिल्लायाव खुंनो लानाय एशियान ख'ख' चेम्पियनशिपआ बिटिआरनि लाइमोन गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे खाबु गोनां जागोन। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।